मोनसे दुखुनांथाव खौरां उदालगुरियाव फिन आदार जानो फैनाय मासे मैदेरनि जिउ खहा। खुलुमबाय, बड'सानि स्टुडिय'आव दं आं जोंसार बर'। मा जाहोनाव सानफा एफा हाग्रानि मैदेरा थैबाय थादों? बेबायदि थैबाय थायोब्ला मैदेरनि जोलैया इयुनाव थाहैगोन ना? दानसेयावनो मानै मैदेरनि जिउ गोमानाय बाथ्राया थारैनो रायजो राजाफोरखौ गोथौ जिंगायाव खोख्लैदों। थांनाय सोलिफु दाननि 20 अक्ट' खालारखालि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 4 नं बुटियासां ओनसोलाव भुटान हाजोनिफ्राय गामि फारसे आदार जानो ओंखारफैनाय हाग्रानि मैदेर फालिया गावसोरनि जिउखौ दुखुनांथावै खोमानांदोंमोन। दिनै बेबायदि एखे रोखोमैनो जिल्लानि सिङाव थानाय माजुलि टि इस्टेट मुंनि गामियाव हरनि समाव आदार नागिरनानै फैनाय हाग्रानि मैदेरा गावनि जिउखौ अबथिरायै खोमानांनायखौ नुनो मोननाय जादों। साननो गोनां बाथ्राया बेसोदि सानफा एफा हाग्रानि बेबायदि मिथिंगायारि जिब जुनार सम्पदफोरनि जिउ खहा जाबाय थानाया ओनसोलनि रायजो राजाफोरखौ गोथौ जिंगायाव खोख्लैदों। दानिया फै जाथायनि सोमोन्दै ओनसोलनि लाट गावबुरा गंगा प्रसाद शर्माजों लोगोसे गामिनि सुबुंफोरा खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायदों खोनासंनि। এটা মৃত্যুটোতো আমি দেখা পোৱা নাই, ৰাতিৰ ঘটনা। ৰাতি প্ৰায় 12টামান বজাত পাল হাতী ইয়াতে চিঞৰি থকাটো শুনিছোঁ। ইয়াৰ পৰা 1 কিলোমিটাৰ দূৰত মোৰ ঘৰ, গতিকে ৰাতি আৰু সম্ভৱো নহয়। এতিয়া ৰাতিপুৱা এই গাঁৱৰ মানুহ কেইজনমানে যাই জনালে যে এনেকুৱা হাতী এটা মৰি আছে। আহি দেখা পাই আকৌ মই ডিপাৰ্টমেণ্টলি খবৰ কৰিলোঁ, তেওঁলোক আহিছে। এতিয়া তেওঁলোকৰ তত্ত্বাৱধানত কি পায় হয়, অৱশ্যে কম বেছি পৰিমাণে হয়, কাৰণ খাদ্যৰ অভাৱত জংঘলৰ পৰা হাতীবিলাক খাদ্য বিচাৰি আহে। তাকে সংঘৰ্ষটো হৈয়ে থাকে। নিজৰ খেতি বচাবৰ কাৰণে ৰাইজেও পহৰা দিয়ে, গতিকে তেনেকুৱাটো চলি আছে আগৰ পৰাই, আজি নতুন কথা নহয়। সেইটো অৱশ্যে আমি যোগাযোগ কৰিছিলোঁ তেওঁলোকক, অঞ্চলবাদ হিচাপে আমি প্ৰতিবেদনো দিছোঁ, কিন্তু হয়তো তেওঁলোকৰ বিল বাজেট কেনেকুৱা আছে আমি নাজানো, এতিয়ালৈকে ইয়াত কৰি দিব পৰা নাই। এইটো মই মাননীয় আমাৰ BTC চৰকাৰক মোৰ ফালৰ পৰা এজন গাঁওবুঢ়া হিচাপে অনুৰোধ কৰিছোঁ যে এই সমস্যাবিলাক যাতে দ্বিতীয়বাৰ আৰু নহয়, এই ব্যৱস্থাটো চৰকাৰে অতি শীঘ্ৰে কৰি দিব লাগে, যাতে হাতীৰ জেগাত হাতী থাকক আৰু ৰাইজৰ জেগাত ৰাইজে থাকক, ৰাইজেও শান্তিত জীয়াই থাকক আৰু হাতীও জীয়াই থাকক। আমাৰ সম্পদ এইটো, তেওঁলোকৰো সংৰক্ষণ হওক। এইটো মই BTC চৰকাৰক এজন এই এলেকাৰ লাট গাঁওবুঢ়া হিচাপে টানি অনুৰোধ চৰকাৰক কৰিছোঁ, আৰু বিভাগীয় আমাৰ DFO চাহাবকো মই অনুৰোধ কৰিছোঁ মোৰ ফালৰ পৰা এই ঠাইবিলাক ভিজিট কৰি ব্যৱস্থা কৰক, কাৰণ তেওঁৰ যিবিলাক কৰ্মচাৰী ইয়াত আছে তেওঁলোকে দিনে নিশাই আমাৰ লগত ডিউটি কৰি আছে, হ'লেও সম্ভৱ হোৱা নাই, একেবাৰে সীমাৰ বাহিৰত হৈছে। যিমান পাল হাতী নামি আহি ইয়াত উপদ্ৰৱ কৰি আছে, এইটো ব্যৱস্থাটো BTC চৰকাৰে ডিপাৰ্টমেণ্টলি আৰু মানুহ বঢ়াই দিয়ক, ব্যৱস্থা কৰক, বা প্ৰটেকশ্যন দিয়াৰ ব্যৱস্থাটো কৰক বুলি মই এজন গাঁওবুঢ়া হিচাপে টানি অনুৰোধ কৰিছোঁ মই চৰকাৰক। DFO আহিব নেকি? এতিয়ালৈকে মই অৱশ্যে যোগাযোগ হোৱা নাই, কিন্তু তেওঁলোকৰ মুখৰ পৰা গম পাইছোঁ যে তেওঁ আহি আছে। ইয়ালৈকে আহি পায় নে নাপায় সেইটো মই ক'ব নোৱাৰোঁ, ডিপাৰ্টমেণ্টৰ কথা এইটো মই গম পোৱা নাই। मा जादोंमोन मैदेरा मारै बेबायदि थैनोमोन? दाथ' जोंबो मिथिया, जोंनि न'आथ' बहुद गोजान नङा होमबा? दा ओमफ्राय जोंबो खोनाबायसो थारमाने माबा उमुक जायगायाव माबा मैदेर थैदोनो। दा मारै मारै थैखो जोंबोथ' मिथिला दा, नङा होमबा? दा गोजाननि मानसि जोंबो दा नुफेराखै नुवाखैबो। दा फरेस्टफोरनो जनायदोंना जनायाखै बे बाथ्राखौ? जनायबाय खोमा खिजानि, नङा होमबा? बिथांमोना फैजोब्बाय, फैनानै दा बिथांमोना माने माबा डिउटि खालामबाय थादों। दा बिथांमोना जि खालामोसै बेनो जासिगोन आरो, नङा होमबा? जोंनि बे समाव जों खोनानो मोन्दों नोंथांमोननि बे जायगायाव जिहेतु मैदेर आरो मानसिनि गेजेराव दाङाबाजिया जाबाय थायो। बे बेलायाव सरकारखौ नोंथाङा मा खावलायगोन जाहाथे बेबायदि जाथाय आरो दाजाबावथों? आंबो बेखौनो सानो, जाहाथे सरकाराबो मोनसे मोजां मोनसे बेबस्था लानो हायो आरो, नङा होमबा? ओमफ्राय जोंबो दाङाबाजि जोंबो जानो मोननाङा, नङा होमबा? जोंनि ओनसोलाव न'खराव सोरनिबा माने बारि खुरि माबा बायदिसिना माबायाव, नङा होमबा? थांना थानो हायो, मैदेराबो थांना थानो हायो। जों बेखिनिखौ जोंबो मोनसे मोजां मोनसे माबा अनसुंथाइ मोननो लुगैयो आरो सोरखारनिफ्राय, नङा होमबा? बेखिनियानो आरो बेबायदि दाजाथे। दा जोंबो मोजां नांदो, मोजां नांनाय नङा थारमाने उल्था जादों बाथ्राया, उल्था जादों, खिन्थु दुखुसो नांदो जोंहा। दा दिनै आं मैदेरखौ नुदो, नायबाय आं गिदिं नायबाय, मा जानानै थैमारखो बिलाय, मेगनाबो माने गल'दो। ओमफ्राय आं नायजोब्बाय आरो, ओमफ्राय लोगोफोरासो माबाफोर थिखांसै माबा मोनसे खालामनायाव माबा मोनसे जाबाय नामाथाय बेफोरबायदि सानदों आरो। दा रायजोफोरा फैनानै नायनानै मोजां माने दुखु नांदो, बिबार बावदो, धुप धुना जलायनानै माने
बिथांखौ माने माबा खालामदों आरो नङा होमबा ओरैबायदि बेखिनियानो आंनिया